गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आफा बिदा फंबाय गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायथिनाय आङो जासिहरबाय। दिनै आङो जोंनि सेन्ट्रेलनि CWC मेम्बार्स आरो दैदेनगिरि गासैबो दिनै रिजर्टआव बिजनि टल गेटनिफ्राय लानानै बाक्सा, उदालगुरि, चिरां, क'क्राझार गासैजोंबो लोगो नांनानै दिनै बिरुद्धि दल जाय मानसिफ्रा माने बिरुद्धि जोंनि BPF दलनि एगेन्स्टआव दङमोन बिथांमोना दिनै गावसोरनो जोंजों लोगो लानानै आरो जोंजों सावरायनानै जोंबो नोंसोरजों थांगोन, जोंबो नोंसोरजों जइन जाफागोन होनना बुंनायलाय दिनै बे प्रग्रामखौ जोङो रिजर्टआव खालामनाय जादों। आरो बे प्रग्रामाव दिनै गोबां जायगानिफ्राय दिनै जोङो हालो हालो जोङो दिनै हाजार हाजार गारि दिनै जों बेवहाय फैदों आरो बे प्रग्रामावहाय माने मोजाङैनो जानानै थांबाय आरो बेयावहाय दिनै आङो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जे प्रग्राम जानाय बे प्रग्राम जानायनि बिसयै आङो रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो सानदों। दिनै दाब दाब जायगानिफ्राय फैनानै दिनै रायजो राजा जाय मानसिफ्रा दानब्लाबो सुब्लाबो दिनै मोनसे पार्टिखौ बा मोनसे पार्टियावनो थागोन होननानैहाय दिनै बिदि बुंदोंमोन UPPL, JSP, कंग्रेस, बिदिनो AJP, दिनै KPP बेफोरबायदि दलनिफ्राय दिनै बिथांमोना दिनै फैदों आरो गोबां निउसाव जों नुनो मोनो BPFनि मानसिया BPFखौनो आर'नाइ सोदों होननानै। दिनै आंथ' इन्डिपेन्डेन्टसोमोन, दिनै आं फैनाया सप्तासेल' जादों, दिनै सप्तासेनि गेजेराव आङो जुदि BPF मोनब्ला दिनै BPFनि मानसिखौ आं बोरै बोनो, गतिके आंजों बेसेबां मानि दङ बिसोर गासैबो दिनै आं BPFनि थानाय हिसाबै दिनै UPPLनि माखासे बा JSPनि माखासे कंग्रेसनि माखासे बेफोरखौ दिनै आङो बेवहाय जयनिं खालामना लाबोनो दिनै आङो लाबोदों। मानो होनना बुङोब्ला दिनै आंखौ मानि थाखाय मोजां मोननानै बा मानि थाखाय आंखौ मोजां मोननानै दिनै बेयाव जयनिं जादों बेयाव रायजो राजाफोरनाव सोंब्लासो मिथिगोन। दिनै रायजो राजा बोराय बुरैल' नङा, दिनै जोंनि माखासे लाइमोन जोहोलाव दिनै सेंग्राफोर दिनै दासो देरफुनाय जाय मानसिफ्रा दिनै यां जेनेरेसन लेभेलनि मावनांगौ लामाखौ दिनै गोथों लामाजों मावनो थाखाय आवगायगासिनो दं बिथांमोनाबो दिनै आंजों बिथांमोना हेफाजाब होफैदों, बिथांमोनखौ आं साबायखर होयो। आरो बेफोरबायदिनो जोंनि इयुथ लेभेलनि माखासे बिथांमोना दङब्ला आंजों जगाजग ला, आं अराय सम नोंथांमोनजों दङ। आरो जाय बिथांमोना दिनै आंजों फैबाय बिथांमोननि थाखाय आं अराय सम दङ। सत भबिसत मालाबानि समाव खैफोद आफोद बिदि जायोब्लाबो आं बिथांमोनजों सहाय होलायनाय आरो सहायगिथाया थालायबाय थागोन। मानो होनना बुङोब्ला आंखौ दा ससियेल वार्कार होननानै मिथियो। दिनै आङो पार्टियाव हाबदों होननानै पार्टिनि खामानिल' मावगोन बे नङा, दिनै आङो माखासे आंनि खामानि मावनांगौ दि ससियेल वार्कार, बे ससियेल वार्कार खामानिखौ आं मावबाय थागोन। दिनै आङो बारा गोबाव बुंनो थाङाखै। दिनै जाय जोङो नैबे बाथौ रिजर्ट खेरायाव जोङो सार्जेस मैया सुमफ्राम हारिखौ जोङो सापर्ट होनो फैदों। जोङो 60 जनसो जागोन इउथ्सफ्रा आरो फैबावगोन। आरो सार्जेस मैयाखौ जोङो मोजां मोनो, बेखौ जोङो सापर्ट होनो फैदों आरो फैबावगोन होननानै माबा मिजिं थिनाय जाबाय आरो गासैखौबो। आरो बियो गोबां मानसिफोरखौ बियो हेल्प खालामो आरो गैजायै दुखुथिया मानसिफोरखौबो बियो बेबायदिनो दान होगासिनो आरोखि। बिनिखायनो जोङो सार्जेस मैया सुमफ्रामारिखौ जोङो सापर्ट खालामो आरो खालामलांबाय थागोन। आरो सारा जेराव थायो जोङो बेयावनो दङ। थेंक इउसै। मा जाहोननि थाखाय नोंथांमोना बेयाव जगदान खालामदों? जोङो बेयावथ' BPF